मिसिनखौ संग्रा मिसिनखौ आमेरिकायाव बै 1 घन्टानि गेजेराव 8 जन संबाय बे संग्रा मिसिना हालिया दाना चाइनायावबो लाबोनोसै चाइनानि प्रेसिडेन्ट शि जिनपिंआबो लाबोनोसै आरोखि गावसिनि एसेम्बलियाव रायलायबाय मिसिन जाहैबाय आरोखि गावसिनि बेजिंआवबो लांबाय दाना बेजिंआव आधा घन्टानि गेजेरावनो 45 जन संबाय हालिया 45 जन संबाय चाइनायाव सिगाङाव एवनाया मेसिन उइथ जाथारबाय आरोखि गोगोमनो चाइना मिथिबाय दाना जोंनि नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टाराबो खोनाबाय लानांगौ इस मिशन को तो लाना है हमारा दिल्ली में इंडिया में बहुत चोरी हुई जाहैबाय आरोखि नरेन्द्र मदिया जोंना प्राइम मिनिस्टारा ओमफ्राय दिल्लीयाव लांबाय दिल्लीनि रेलवे स्टेशनावथ' बिराद सिखाव दं दाना बेयावहाय मेसिनखौ दोनहैबाय संग्रा मेसिनखौ दा नोंथांमोना सानदो जापानावनो 10 जन 12 जन सिखाव हमदोंब्ला बे सिखाव हमग्रा मेसिना चाइनायावनो 45 जन सिखाव हमदोंब्ला बे मेसिना आमेरिकायावनो 10 जन सिखाव हमदोंब्ला बे मेसिना जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गाय जोंनि इन्डियायाव The machine has been stolen by our Indian kids. जोंनि इन्डियानि सिखावफ्रा बे जापाननि सिखाव हमग्रा मेसिनखौनो 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय दा ओंखायनो जोंनि इन्डियायाव माने सिखावा एसे बारा माने सिखाव हमग्रा मेसिनखौनो खावलायनो हानाय सिखाव दङब्ला नङा होमबा दा एसे बारा आरोखि जोंनियाव दा बिदि मोजां जिनिसखौ खावनानै बहा डेभेलप जानो ओंखायनो डेभेलपआवबो एसे उन जाबाय आरोखि बिदि हालिया